स्पेसियेलि खुलुमनाय जासिबाय मेन्डेला नोंथां आरो फैलाजे बरगयारि नोंथां। गोसोआव दं दा बाथुल राजायाव आं नोंथांनि बिसि जादोंमोन। मेन्डेला बिथांनि नोंथाङाथ' अजा बोरायसोमोन। औ जायखिजाया जोबोद गोजोननाय मोनबाय आरो ओरैबायदि गोजोननाय मोनबावदों केसिय' दामग्रा आरो गिटार दामग्रा बिथांमोनहा खन्थाइजों लोगोसे देंखो फबायनि थाखाय। मानो बे मोनसे माने खन्थाइनि खबामानो आरो दामजुनि खबामजों ओरैबायदि गोरोबो जायनि थाखाय गोसोआ माने खन्थाइ फरायब्ला माने गावखौनो गाव सोरगोआव ओरै लासै लासै स्ल' मसनजों थांनाय बायदि मोनो। खन्थाइनि मुंखौ आं उनाव बुंगोन। समफोरा जोंखौ थगायलांनायनि उनाव जों दा बयबो नंखाय बुंनो सोलोंबाय। समफोरा जोंखौ थगायलांनायनि उनाव जों दा बयबो नंखाय बुंनो सोलोंबाय। जों जोंनि ओंथिखौ बयबो मिथिगौ। सानस्रिफ्रा किबर्डआव थुजानायनि उनाव जों दा गोरबोखौ गुबुननो दाहार होनो हानाय जाबाय। जों जोंनि ओंथिखौ बयबो मिथिगौ। खेबसे आखाइ खबदो। मोनदांथिफ्रा गां थुरेर जानायनि उनाव जों दा गावनि सोलेरखौ फाननोबो हानाय जाबाय। जों जोंनि ओंथिखौ बयबो मिथिखायो। सिनायथिफोरा नासयजानायनि उनाव सिनायथिफोरा बायजानायनि उनाव जों दा गुबुन गावनि मुङाव मुखा गाननोबो हानाय जाबाय। जों जोंनि ओंथिखौ बयबो मिथिखायो। बिबुंथिफोरा सोदोबल' जानायनि उनाव जों दा बयबो अख्रां गावजासे होसिख्रावनो हानाय जाबाय। जों जोंनि ओंथिखौ बयबो मिथिगौ। सिमां मोगथांफोरा आवसारि जानायनि उनाव जों दा गुबुननि सिमांखौबो गावनि खालामनो हानाय जाबाय। सिमां मोगथांफोरा आवसारि जानायनि उनाव जों दा गुबुननि सिमांखौबो गावनि खालामनो हानाय जाबाय। जों जोंनि ओंथिखौ बयबो मिथिगौ। जों जोंनि ओंथिखौ बयबो मिथिगौ। खन्थाइनि मुं जों जोंनि ओंथिखौ बयबो मिथिगौ। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर। गोजोन्थों।